काजलगाव ओनसोलनि दखना बायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दैज्लाङाव बिजुलिनि बे गोदान दखानाव बिराद मोजां कालेक्सन दं। आं दा नायबाय माइदिनि मोनगोन, ओमफ्राय नै लफाय, बिबार, एफएनएफ बेफोरखौ मोनजोबगोन। नोंथांमोना लांफैनो हागोन एकदम फ्रन्ट साइडआवनो, ओरै बेंटल थांनाय लामानि एकदम खाथियावनो आरोखि। बर'फोरनि गानग्रा जिनि गला माहि दखना स्टरखौ बेखेवबाय। दिनैनिफ्राय माने बे आगोल बिजुलिनि दखाना मोजाङै मोजां सोलिलांदों। बांसिन देनायनिफ्राय देरसिनजों रावनिबो नोजोर गाज्रि दामाजों मोजां उन्नति जादों। बेखौनो आं बुंनो आथिखालाव बर' आइजोफ्राबो फालांगि खालामनायाव सानफा एफा आवगायलांनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव काजलगाव ओनसोलनि दिजुलि बसुमतारीनि मुंखौ मुंख'नांगोन। दिजुलि बसुमतारी बिथाङा जि फालांगि खालामनायाव जाफुंसारनायखौ नुनो मोनदों। बिथाङा दिनै चिरां जिल्लानि काजलगाव बाजाराव माहि दखना स्ट'र मुंनि गलाखौ बेखेवो। बेनि सिगां दिजुलि बसुमतारी बिथाङा अनलाइननि जोहै दखनाजों लोगोसे बायदिसिना गाननाय जोमनायखौ फालांगि खालामबोनानै जाफुंसारना दिनै माहि दखना स्ट'र बेखेवनानै होयो। माहि दखना स्ट'रखौ बेखेवनानै होयो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फारियै रिंकुमनि आरो सिम्पुल ब्रह्मआ। गलाखौ बेखेवनानै सानैबो फावखुंग्रिया गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होननानै मिजिं खालामदों। माहि दखना स्ट'रनि बिगुमा दिजुलि बसुमतारीया गोदान गलाखौ बेखेवना होनानै गोजोननायजों लोगोसे ओरैबायदि फोरमायो। माने स्टार्टिं खालामजेननायानो आंना बेनोमोन। माने फार्स्टआवहाय मानसिफ्राथ' अनेक प्रब्लेम जायो, हाजारखि माबायानो। ओमफ्राय स्टार्टिंनिफ्राय ब्लाउस एमब्र' सुजेननानै फानोमोन आरो आङो। ओमफ्राय ब्लाउस एमब्र' सुजेननायनिफ्राय बेनिफ्रायनो फिसानिफ्रायनो उनाव हम डिलिभारि होजेनबाय। हम डिलिभारि होयै नै दा अनलाइननिफ्राय ओरै दखानबो होबाय। दखानाबो आंना बैयाव सिङाव दङमोन सिगाङावहाय, ओमफ्राय दा सिगाङावहाय फैबाय आरो दा। मा ब्रेन्डनि दख'नाफोरखौ मोननो हागोन? दा बेयाव माने लफाय दङ, ओमफ्राय एफएनएफ दङ, सिजौ दङ, ओमफ्राय बिबार दङ, ओमफ्राय रयेल गड' दङ, मान्दारखौबो मोनगोन। गासिबो मोनजोबगोन आरो जेखौखि नाङा अर्डार खालामबानो मोनजोबगोन। बे दखाना बबे जायगायाव दङ? बेयो काजलगावआवनो, काजलगाव ओमफ्राय फुंबिलि कमप्लेक्सआव आरो बे बेंटल थांग्रा बास स्टेन्डआवनोखा। दखान नामा माहि दखना स्ट'र आरो। माहि दखना स्ट'राव गोबां रोखोमनि आइजोफोरनि गानग्रा जोमग्राखौ मोननो हागोन आरो। औ मोननो हागोन, गासिबो मोननो हागोन। आरो हौवाफोरनिबो गामसा, आर'नाइ, कट बेफोरखौ मोननो हागोन आरो। लोगोसेयैनो लफाय सानसालिनि बिगुमायाबो माहि दखना स्ट'र बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै ओरैबायदि बुङो। बिराद मोजां जाबाय आरो बेयाव बे दिजुलि बे जोंना माने दा 3 इयार्सनिफ्राय फानगासिनो दङ जोंना। बेयाव रेसपन्सआबो बिराद मोजां। बेयाव खुलिनायनि थाखाय जों बिराद मोजां मोनबाय आरोखि। प्लेसआव बिराद मोजां, माने लकेसना बिराद मोजां मोनदों जों। थ' बिदिनो ब्रान्स थायोबा जोंनि थाखाय दा आरो माखासे दङ बे आब'मोना, बेफोरनि गासिबोनि माबा ब्रेन्डफोरखौ मोनगोन आरोखि बेयाव। आं बेखौनो बुंगोन जे बे माहि दखना स्ट'रा माने इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जोंना आवगायलांबाय थानो हादों। सिगाङावनो बियो बैयाव होखायोमोन नालाय, दा बाव जास्ट शिफ्ट जादों। बिनिनो गोदान अपेनिं खालामना फैदों। जोंना बर' हिन्जावफ्रा अनेक दखना दखान जाबाय। साननानै नायोबा बे काजलगाव एरियायावनो बिराद दखना दखान दं आरोखि। ओमफ्राय थेवब्लाबो माने ओरैबायदि आवगायलाङो जोंनि दखना दखानफ्रा, माने रावबो माने फावसायनानै थायाखै, आवगायगासिनोसो जोंना दखनाया। दानि नै बेफोरबायदि ब्रेन्डआनो अनेक माने बयबो पार्टि जानाय होन, हाबा जानाय होन, जेरावखि माने गानाबानो माने ओरैनो थाया आरोखि। डाउन जायाखै जोंना, आवगायलांगासिनो। ओमफ्राय नै फारसेथिं नैबे माइदि आं गाननाया माइदि एकदम पियर कटन, बेफोर जास्ट ओरैनो थानायाव गानो जोङो खाथि खालाफ्राव। खिन्थु बेनावबो मोनगोन, माइदिनि मोनगोन, ओमफ्राय नै लफाय, बिबार, एफएनएफ बेफोरखौ मोनजोबगोन। नोंथांमोना लांफैनो हागोन एकदम फ्रन्ट साइडआवनो, ओरै बेंटल थांनाय लामानि एकदम खाथियावनो आरोखि। सिगाङाव मोजाङै लांफैबाय था।
फुजानि अफार होगोन बिनानावा होआबाबो होगोन होनखाबाय आङो बिनानाव बिजुलिनि बे गोदान दखानाव बिराद मोजां मोजां कालेक्सन दं आं दा नायबाय दा बयबो रायजो राजाफ्रा सिख्लाफ्रा बयबो बिमाफ्रा नायफैनो हागोन फुजानि कालेक्सनबो मोजां मोजां दं आं बेखौनो खावलायो बयखौबो गोजोन्थों